औ दे नै फाग्ला होलोखो आइ फैगासिनोनो बेदरफ्रा लायखायाबा आइ फैनो हा माब्ला खबर हरस्लाबलायखो बेलाय आंलाय माथो मिथिथाराखैमोन लायो नों मिथिलायनांगौ दासो फन हरदों ए अब्लाबो ना थाब मिथियोब्ला मोजां जायोब्रा जारु सनालाय हा दालाय मिथिबाय ना दे थां मनाफ्रा लायना फैदो थां आं माब्बार लायना फैथारसै र' लायनां होद गांस्लायलि गैलालै माब्बार बिरलांनानै बेदरखौ लाना फैनोसै आं नङाब्ला दा गोबाव जाब्ला हरसो थालांगोन बियो होद दाबो लाबोआब्रा बे मनाखौलाय ओइ समायना मनाया लाबोथारदोलै माबा थांथारनोसै आङो हा माखौथो एथ' हाखु दाखु जाखो नोंलाय बिदि नङाब्रा सना माइनाव दा बिखुनजोफ्रा उखैनानै फैगोन ना आंहा अननाय दंब्रा बिखुनजोखौ सासेल' बिखुनजो हा मा होननाय जालाबायखो बिखुनजोफोरा सासे थाया साथाम साब्रै थायो होमबा नङाब्रा हा बिखुनजोफ्रा बिब' बिनानावबो गैया बिजावजालिबो गैया हा बेखायनोसो सासेल' होनदों आङो हा बेखौनो नोंहा गोरोन्थि सानलायबाय होद जाम्बिलै नोंनाबो न' मनाया दा बेदर मोजांखौनो मोननाय नङा दे हरदो दे आं माबार थांनानै फैनोसै फैसाया बेयावनो दङ दे जाबाय दे आइ समायना आइ ए आइया सफैबाय औ हाबा हाथारला आङो गरमानो फै जिरायफैदो हाबा मासि गरम दै लायदो समायना आइ दै गांथारबाय आङो दै गुसु लाबोदो लायनोसै आं होनबालाय न' आइ दैया हनै नोंजामादैयाबो सफैखाबाय ए आइया सफैबायानो नै समायना नै बेदरा दे आयै दे जावैसो दे हा हजों खबरफ्रा मोजां जोब आइ बिखुनजो औ मोजां जोब जावैसो हा मानोथ' हरखाब फैखो बिखुनजोफ्रालाय बेबो इसिबां लेट दहायनो सफैनाय जानांगौमोन दाहालागै जानानै थांफिनलायनो हासिगौमोन दा थांनायावनो मोनालांलाय लांसिगोनसो थाब फैनो नागिरबाबो जायासै जावैसो न'फ्रावनो खामानियानो जोबा नालाय बिनिखायनोथ' बुंदों आङो थाब फैनानै थाब थांफिननांगौ ओइ समायना दे ओंखाम ओंख्रिफ्रा थाब बानायदे बिखुनजोआ दा थाब थांफिननांगोन ना खामानि दंसो गारथारोनो औ नायनोसै दा गोबावद्राय जाबा गाबोन फुङाव थांसै हायो आयै हा मानो हाया जानोसै नांगौबा आं दा ससे दोनलांगोन ना फैदो आयै आबगारि एसे दं बेखौनो लाग्रोथारदिनि थ'दो बिदिब्लालाय ओइ समायना
बे बिखुनजोफ्रा जादोंना जायाखै दे दे ओंखारदो दे आं गारिसिम दोननानै फैनोसै आइया दिनै थांलिया गाबोन फुङाव थांथोंसै हा मानो थाङा जानांगौ जाखो न'आव एथ' खामानि थायो आं दोनलांगोन ना आं गाबोन थांसै जावैसो ए फाग्लि गुरिया थाङासो बुंबावबाय आंहा दा मोनाबाथाय जारला जाथारगोन नै जाबावदो दाना होलोखो बुदाङा माब्लाबा गोसो बायदि थाफैदो बिखुनजोफोर दा न'आव नों गैयाबा जारला जाथारगोन बे मा जाबाय थाखो होलोखो बुदां गाबोन थांनोसै होनखानायखौनो नोंहालाय मा खिबुआव अर नांखो गाव संनांगोनथां माथांनो नङाले जाम्बि न'खराव न'खर गाहाय गैयाब्ला गोदाव सोराव जायो बेखायसो बुंदों दा आङो बे जावैसोआ मानो हर थाजानो बायो आंखौलाय दाखालिबो बिदिनो हाखु दाखु दोनलांदों मा जायो बेहालाय हरावलाय दिनैबा नायथारगोन आं नै नोंखुनजा थांगोना आं थांला जावैसो दहायनि आबगारि लानायानो दासो खर'आव दावखोथारदों ए मोफौआ जादो दानिया थांथारमारलासो होनबा बे बुरिया मा खायदाजों थिनहरनो हाबावगोन आंलाय बेखौलाय मा हारसिं रायज्लायबाय थाखो फाग्ला बायदिलाय फैदो आइ गानस्लायना लाहैनोसै बे फाग्लि बुरिया थाबबो थैगारबा हामसिगौलै दारमासथिं सोब समाय आहासो समयसआव गोग्लैबाय थायो नै होलोखो बुदां ओंखामा जाफैद' दे जाग्रो दे थांगासिनो दं दे लासै जिराय नै जावैसो नोंना ओंखामा दे आयै आं हानहरनानै जानोसै नै जावैसो ओंखाम आंनिसो बियो ए है माबा आयै दहाय सानाव माबा जानायखौसो एसे गोसोखांहरलाबायफ्रांनानै बावलायलांबायसो गाज्रि दामोनसै आयै जेबो नङा जावैसो गाज्रि मोना लाजिनानै बुंफ्लागारबायलां बे दावखानाया जालायबाय खोन्थाबाबो लाजिगोन दा बे खिजानो उदैया मा जालायखोब्रा मेगन नुयैसेयाव नुयै खिनोसो ओंखारलायबाय दानाबा बोरै बायहेरायाव ओंखारलांबावनांगौ जाखो आंलाय है बे बिखुनजो ओंखायनो हर लाखिनो बाथारदोंमोन आङो
उसुबिदा मा खालामबावनांगौ जाखोलै आं दाना र' माबा मोनसे खायदाजोंबाबो समायनाखौ सिरि सिरि फोजाहैनानै बायहेरायाव लिंलांनांसिगोन आङो जालालै जाला हाथारलां ओइ समायना आं खिनो ओंखारथारबायलै आंखौ बायहेरायाव दोनलां ओइ समायना सिरि सिरि आइ खोनागोन ओइ समायना जाखो आयु सोर जाखो आयु जावैसोसो आंसो जावैसो मा जाखो आयै हनै जावैसोआ खिनो ओंखारदोंनो आंखौसो हमनानै बोलाबोबाय मा बे फाग्ला दावखानाया मा जानानै खिनो ओंखारलायखो बेलाय हरना गुना नुवा खोनायालाय हरावबाथाय नुवा बियो दावखानासो मा जावैसोआ दावखानासो